बरायबाय लोगोफोर, फिन मोनसेबाव गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय। आसा खालामो नोंथांमोनखौ एसेबाबो मदद खालामगोन। आयदाया जाहैबाय सिगाङाव फैखांनाय आसाम पुलिसनि कनस्टेबल ABUB नि सोंथि एबा कुइसनफोरनि फिननाय। माने फैनो गोनां एग्जामाव माबायदि कुइसन फैगोन नोंथांमोना बे भिडिअनि दारै एसेब्लाबो मोनथिनो हागोन। आंबो एडुकेशनेल भिडिअ लाबोनाया बारा गोबाव जायाखै, बेनि थाखायनो आंनि बुंनायफोरा बारा मोजां जायाबो जानो हागौ। थेवब्लाबो आं फोसाबलांबाय थानो नाजागोन आरो नोंथांमोननि अनसायनाय आरो अननाय मोनोब्ला भिडिअ बानायलांबाय थागोन। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना सापर्ट खालाम। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। बे आयदाया जाहैबाय सिगाङाव फैखांनाय कुइसननि सायाव आङो भिडिअ बानायदों। माने नेक्स्ट एग्जामाव माबायदि कुइसन फैगोन बे मडेलखौ लानानै फैदों। फैदो गोलाव खालामालासिनो जागायनोसै। नाम्बार 1 कुइसनाव दङ 2019 मायथाइयाव G20 सन्मिलना बहा जादोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन असाका, अपसन बी। 2019 मायथाइयाव G20 सन्मिलना असाकायाव जादोंमोन, नाथाय 2019 मायथाइयाथ' थांखांबाय नङा होनब्ला? दानिया जोंहा गोदान लेटेस्टखौसो नायनांगोन। बियो कारेन्ट एफेयार्सनिमोन। अब्ला जोंहा G20 सन्मिलना 2021 आव इटालियाव जादोंमोन आरो जोंनि भारतआव 2023 मायथाइयाव जागोन। अब्ला जोंहा बेखौ गोसोआव लाखि। बेनि फारसे मोनसे कुइसन फैनो हानाय इम्पर्टेन्ट। नाम्बार 2 कुइसन, इन्टेलिजेन्स बिउर'नि सामलायगिरि एबा डाइरेक्टरा सोर? बेनि राइट एन्सारा जागोन अरविन्द कुमार, डाइरेक्टर अफ इन्टेलिजेन्स बिउर', अपसन सी। बे कुइसनफोरा सिगांनि एग्जामफोराव फैनाय, बेखौ आं खस्थ' खालामनानै कालेक्सन खालामना इंराजिनिफ्राय बर'आव ट्रेन्सलेट खालामदों। एसे एनै गोरोन्थिबो जानानै सोदोबफोरा। माने आङो कुइसन मडेलखौल' खालामदों आरोना, बेबायदि नेक्स्ट आसाम पुलिसनि जानो गोनां एग्जामाव फैगोन। नाम्बार 3 कुइसना जाहैबाय श्री रामेश्वर तेलिया सासे, बेनि राइट एन्सारा जागोन आदार जगायग्रा मिनिस्टार हादरसायारि, अपसन सी। फुड प्रसेसिं मिनिस्टार स्टेटनि रामेश्वर तेलिया सासे आदार जगायग्रा मिनिस्टारमोन हादरसायारि जोंनि आसामनि। नाम्बार 4 कुइसन, 2019 मायथाइयाव पद्मश्री बान्थाखौ सोरनो होनाय जादोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन श्री उद्धव भराली, अपसन डी। नाथाय 2019 आबो थांखांबाय, दानिया जों गोदानखौसो नायनांगोन एबा गोसोआव लाखिनांगोन नेक्स्ट एग्जामनि थाखाय। अब्ला बेफोरो कारेन्ट एफेयार्सनि। 2021 आव रुंसारि जानाय तरुण गगৈनो पद्म भूषण बान्था होनाय जादोंमोन। बोसोरफ्रोमबो बे बान्थाखौ 26 जानुवारियाव होनाय जायो। पद्म बान्थाखौ मोनथाम बाहागोआव राननाय जादों, पद्म विभूषण आरो पद्म भूषण आरो पद्मश्री बान्था। अब्ला बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनि सायाव मोनसे कुइसन फैनो हागौ। नाम्बार 5 कुइसन, रियान परागा सासे सोरमोन? रियान परागा सासे क्रिकेट गेलेग्रामोन। बेयो स्पर्ट्सनिफ्राय फैदों। जोंहा स्पर्ट्सनिफ्रायबो मोननैसो कुइसन गोसोआव लानो गोनां। जोंनिया दा रियान परागाथ' फैनाय नङा होनबा? सिगाङाव फैखांबाय।
बेनि सोलाय जोंहा दा हेमा दास लाभलिना बरग'हाय बिसोरनि सायाव मा बान्था मोनदों बेसेबां मायथाइयाव मा बान्था मोनदों बेफोरनि सायाव गोसोआव लानो गोनां गोसोआव लानो इम्परटेन्ट नम्बर 6 कुइसन भिलेज रक स्टारखौ सोर सामलायदोंमोन एबा सोर डाइरेक्ट खालामदोंमोन भिलेज रक स्टार फिल्मखौ डाइरेक्शन खालामदोंमोन रिमा दासआ ऑप्शन सी आ कारेक्ट जागोन सिनेमा जों सिगांनि सिनेमाफोर पुराना सिनेमाफोरनि एबा फिल्मफोरनि सायावबो मोननैसो कुइसन फैगोन बेफोरनि सायावबो पुराना सिनेमाफोरनि मुंफोरखौ एबा डाइरेक्टर एबा फाव खालामनाय फावखुंगुरफोरनि मुंफोरखौ गोसोआव लानाया गोनां नम्बर 7 कुइसन बबे हादरा बिमस्टेकनि सोद्रोमा नङा अब्ला जोंहा बांलादेशआबो बिमस्टेकनि सोद्रोमा भुटानाबो बिमस्टेकनि सोद्रोमा इन्डियायाबो बिमस्टेकनि सोद्रोमा अब्ला जोंहा ऑप्शन डी आ राइट आंसर जागोन किर्गिस्ताना बिमस्टेकनि सोद्रोमा नङा अब्ला जोंहा फैदो बिमस्टेकआव बबे हादरा दङ बांलादेश भुटान इन्डिया नेपाल श्रीलंका आरो साउथ ईस्ट एशियानिफ्राय म्यानमार आरो 7 नम्बराव थाइलेण्ड अब्ला जोंहा बेनि सायाव गोसोआव लाबानो जाबाय फैदो जोंनिया नेक्स्ट कुइसन काउन्सिल अफ स्टेट्स मुंखौ खालामनाय जादोंमोन अब्ला बेयाव मा होनदों काउन्सिल अफ स्टेट्सनि मुंखौ सोलायनानै जों मा खालामनाय जादोंमोन राज्य सभा ऑप्शन सी आ कारेक्ट जोंहा राज्य सभाखौ मा होननाबो बुंनाय जायो काउन्सिल अफ स्टेट्स पलिटिनि सायाव आङो मोननै भिडिअ बानायना दोनदों नोंथाङा जुदि नायाखैब्ला आंनि डिसक्रिप्शनाव थांनानै नायनो हागोन आं डिसक्रिप्शनाव गोबां भिडिअनि लिंक होनानै दोनदों 9 नम्बर कुइसन भारतनि हादरगिरिनि इलेक्शनाव सोर भट होनो मोना अब्ला जोंहा लकसभानि सायख'जानाय सोद्रोमायाबो होनो हायो राज्य सभानि सायख'जानाय सोद्रोमायाबो होनो हायो विधान सभानि सायख'जानाय सोद्रोमायाबो होनो हायो अब्ला जोंहा राइट आन्सारा बबे जागोन ऑप्शन डी आ लेजिस्लेटिभ काउन्सिलनि सायख'जानाय सोद्रोमाया भारतनि हादरगिरिनि इलेक्शनाव भट होनो मोना नम्बर 10 कुइसन मन'पलि सोदोबजों सोमोन्दो दङ जोंहा मन'पलि होनोब्ला मा बुजियो मन'पलि माने एकदम आलादा गुबुननिख्रुइ एसे बेलेग अब्ला जोंहा बे ऑप्शन मोनब्रैनि गेजेराव राइट आन्सारा जागोन बबे केपिटेलिज्म ऑप्शन ए आ कारेक्ट आन्सार मन'पलि सोदोबजों केपिटेलिज्मआ सोमोन्दो दङ गाहायाव नम्बर 11 कुइसन गाहायाव होनाय बबे इउनियन टेरिटरि नङा अब्ला जोंहा चंडीगढ़आबो इउनियन टेरिटरि पन्डिचेरियाबो इउनियन टेरिटरि लादाखआबो इउनियन टेरिटरि जोंहा गासै दायो बेसेबां इउनियन टेरिटरि दङ 8टा अब्ला जोंहा दमन आरो दिउआ बेनि राइट आन्सार जागोन मानो होनब्ला दमन आरो दिउआबो इउनियन टेरिटरि थेवब्लाबो बेयाव मा दद्र एन्ड नगर हावेली एन्ड दमन एन्ड दिउ होननानैसो दङ अब्ला बेबो इम्परटेन्ट नम्बर 12 कुइसन राज्य सभानि मासिगिरिया सोर राज्य सभानि मासिगिरिया जाहैबाय भारतनि लेङाइ हादरगिरि भाइस प्रेसिडेन्ट अफ इन्डियाया राज्य सभानि मासिगिरि ऑप्शन सी नम्बर 13 कुइसन अजन लेयाराव हल्स जानायनि जाहोना जोंहा मा होनदों अजन लेयाराव हल्स जानायनि जाहोना मानि थाखाय जोंनि अजन लेयाराव हल्स जादों बेनि राइट आन्सारा जागोन ऑप्शन डी
CFC नि फुल मिनिंआ क्ल'र'फ्ल'र'कार्बन। अब्ला जोंहा बे अजन लेयार होननानै बुङोब्ला जोङो मा बुजियो जे साननि सोरां रोदाया जोंनि बुहुमसिम थोंजोङै फैनायखौ मा खालामो? होबथायो। जोंहा बे कुइसना बारमण्डलनि सायाव फैदों। नाम्बार 14 कुइसन, आसामनि बबे मोनसे जिल्लाया इन्टारनेशनेल सीमायाव गैया? अब्ला जोंहा बेनि राइट एन्सारा जागोन बेयाव धुबुरीयाबो इन्टारनेशनेल बर्डाराव दङ बांलादेशजों, करिमगन्जआबो बांलादेशजों इन्टारनेशनेल बर्डाराव दङ। दा अपसन सीआ गैया आरो डीआबो गैया। बेयाव अपसन होनाया एसे गोरोन्थि जादों, बेनिखायनो जोङो मोननैनि बिथोराव मोनसे अपसनखौ होबाबो कारेक्ट जागौमोन। जोंहा गासै इन्टारनेशनेल बर्डार डिस्ट्रिक्टआ बेसेबां दङ? 8टा। आथिं जोंना जाहैबाय बिटिसि एरिया मोनब्रै भुटानजों, आरो बिथिं बांलादेश बर्डारजों धुबुरी करिमगन्ज बिथिंबो मोनब्रै। अब्ला जोंहा बेखौबो गोसोआव लानाया गोनां। आं बिदिनो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, आंखौ सापर्ट खालाम। आं नोंथांमोननि अनसायनाय आरो अननाय मोनोब्ला बिदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नाम्बार 15 कुइसन, मुद्रानि बाहायनायखौ सोर सिनायथि होजेनदोंमोन? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन सी। बेनि राइट एन्सारा जागोन अपसन सी, सुक्लेंमुं। गरगया राजा होनाबो बुंनाय जायोमोन सुक्लेंमुंखौ। सुक्लेंमुंआ मुद्रानि बाहायनायखौ सिनायथि होजेनदोंमोन। नाम गसाखौ सोर लिरदोंमोन? बे नाम गसाखौ लिरदोंमोन श्री माधवदेवआ, अपसन ए। जोंहा बिदिनो गांनैसो सानैसो गोजामसिन लिरगिरि एबा लेखाफोरनि मुंखौ गोसोआव लानांगोन, अब्लासो जोङो फैबाय थानाय नेक्स्ट आसाम पुलिसनि ABUBनि एग्जामखौ जोङो पास खालामनो हागोन। नेक्स्ट कुइसन, नाम्बार 17 कुइसन, कारेंघर लिगिरिखौ सोर लिरदोंमोन? बे कारेंघर लिगिरि बिजाबखौ ज्योति प्रसाद आगरवालाया लिरदोंमोन, अपसन सी। बे कुइसना फैयाबो जानानै एबा बे कुइसननिफ्राय मोनसे मोननै फैनोबो हानाय, बेयो सिगाङाव फैखांनाय कुइसन। बे कुइसनफोरा सिगांनि एग्जामाव फैखांनाय, नाथाय बेबायदि मडेलनिनो कुइसन फैगोन। आंनि बे कुइसननि सायाव भिडिअ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय माने बे फैनो गोनां आसाम पुलिसाव माबायदि मडेलनि एन्सार कुइसन फैगोन। नाम्बार 18 कुइसन, भास्कर बर्मनआ हर्षवर्धननिसिम सोरखौ एम्बेसाडर हिसाबै थिनहरदोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन अपसन डी, हंसबेगखौ भास्कर बर्मनआ हर्षवर्धननिसिम एम्बेसाडर हिसाबै थिनहरदोंमोन। आं आसाम हिस्ट्रिनि भिडिअ बानायदों, नोंथांमोना नायाखैबा आंनि डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन। आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनदों। 19 नाम्बार कुइसन, माधबदेबनि जोनोमा बहा जादोंमोन? माधबदेबनि जोनोमा लेटेकुपुखुरियाव जादोंमोन, अपसन सी। अब्ला माधबदेबआ 1489 मायथाइयाव लखिमपुरनि लेटेकुपुखुरियाव जोनोम जादोंमोन आरो बियो थैदोंमोन 1596 मायथाइयाव। अब्ला बेजोंनो सोमोन्दो थाबायनाय सासे शंकरदेबनि जोनोमाबो 1449 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। बेफोरखौ गोसोआव ला, नेक्स्ट एग्जामाव
फैथावना। नाम्बार 20 कुइसन 1935 मायथाइयाव बबे सावथुना नुजादोंमोन? माने गाहायाव सावथुननि मुं होनाय दङ, बेनि गेजेराव बबे नुजादोंमोन? जोंहा बेनि राइट एन्सारा जागोन जयमती, अप्शन ए। जयमती सावथुनखौ 1935 मायथाइयाव रिलिज खालामना दिहुनदोंमोन। बेखौ सोर डाइरेक्सन खालामदोंमोन? ज्योति प्रसाद आगरवालाया। बेनो आसामनि गिबिसिन सावथुन जयमती। नाम्बार 21 कुइसन मोनसे खथायाव जुदि गोबां मानसिफोरखौ सोनानै दोनोब्ला अब्ला मा जागोन? अप्शन ए आव होनाय दङ अक्सिजेन आरो कार्बन डाइ अक्साइडआ बांगोन। अप्शन बि आव होनाय दङ अक्सिजेनाल' बांगोन। अप्शन सि आव होनाय दङ कार्बन डाइ अक्साइडआल' बांगोन। अप्शन डि आव होनाय दङ अक्सिजेन आरो कार्बन डाइ अक्साइडआ खमिगोन। अब्ला बेनि राइट एन्सारा बबे जागोन? अप्शन सि। अप्शन सि आ जागोन। मानो होनब्ला जोङो मोनसे खथायाव मानसिफोरखौ सोनानै दरजा खोरखि फांथेना दोनोब्ला जोंहा अक्सिजेना हाबनो हानाय नङा आरो बे खथा सिंनि अक्सिजेनखौ जों बाहायबाय थायोब्ला अक्सिजेना जोबलांगोन आरो कार्बन डाइ अक्साइडआ बांगोन। बेनि राइट एन्सारा अप्शन सि। फैदो दानिया नेक्स्ट कुइसन। बागुरुम्बा मोसानाया सोरनि? जों बेखौथ' बयबो मोनथिखायो नङा होमबा? बागुरुम्बा मोसानाया बर'फोरनि। बिदिनो आङो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना सापर्ट खालाम। आं नोंथांमोननि सेराव बिदिनो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। आरो नोंथांमोना माबायदि भिडिअ लाबोजानो लुगैयो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंहर। आं नोंथांमोननि बायदि भिडिअ लानानै फैगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै।